आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्टुडेन्टफोरनि मोनसे मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों NSP स्कलारशिपनि बागै। जाय बिथांमोना पोस्ट मेट्रिकआव फरायगासिनो दं, नोंथांमोना जुदि स्कलारशिपखौ एप्लाइ बानायदोंब्लाथाय रिनिउवेल आरो फ्रेश जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदोंब्लाथाय आं दाख्लैबावै नोंथांमोननो आपडेट होखांबायमोन। 31 डिसेम्बराव जाय बिथांमोना फ्रेश बानायदों नोंथांमोना रांखौ मोननो हागोन आरो रिनिउवेल बानायनायफोरा 15आव मोननो हागोन। नाथाय नैबे रांसोखालि गोबां स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबनाय नङा, पेन्डिं जानानै थागोन राङा। नोंथाङा मा खालामनांगोन रांखौ मोननो, नैबे दिनैनि भिडिअ'आव जोङो A to Z आपडेटखौ नायगोन आरो नोंथाङा मा खालामनानै, नोंथाङा मा खामानि मावनानै नोंथाङा गासैबो नोंथांनि डाटाखौ क्लियार खालामनानै रां सोखालि डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा फैनो हायो। नोंथाङा बेबायदि खामानिखौ मावनानै बोरै लानांगोन जोङो नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा नैबे NSP नैबे मोनसे सेन्ट्रेलनि स्किम, फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नैबे NSP स्किमनि जोहै। नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गासैबो स्किमानो मोनसे सिस्टेमनि जोहैसो राङा हाबो। बे सिस्टेमानो जाहैबाय DBT सिस्टेम। बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा जुदि नैबे DBTखौ चेक खालामनानै एक्टिभ खालामनानै लाया अब्ला नोंथांमोना रां सोब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। जोङो नायगोन नोंथाङा गावबा गावनि DBTखौ एक्टिभ दंना गैया, नोंथाङा बेखौ गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै चेक खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा नैबे DBTखौ बोरै एक्टिभ खालामनानै नोंथाङा लानो हागोन जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ, नोंथाङा रां मोननो थाखाय नैबे DBT सिस्टेम आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानाया मेन्डेटरि। नोंथाङा जानो हागौ आगोलाव जुदि नोंथाङा बानायदोंब्लाबो, नाथाय दा नैबे प्रसेसा चेन्ज जाबाय थायो। नोंथाङा चेक खालामथारनानै नायनांगोन। गोबां स्टुडेन्टफोरा कमेन्टआव खोथा हरदों, गोबां रां सोब्लाबो रांखौनो मोना बेफोरबायदि बुंहरदों। मानि थाखाय मोना? नैबे DBT सिस्टेमनि थाखायनो मोना। दानिया जोङो चेक खालामना नायदिनि गिबियावनो नैबे DBT सिस्टेमखौ जोङो बोरै चेक खालामना नायगोन मबाइल फननि मददनो स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना फल' खालामनानै गावबा गावनि नोंथांमोना DBTखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन DBT। नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय गुगोलाव। आं दानिया बेखौ सार्च बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा DBTनि मोनसे पर्टेलाव नोंथाङा हाबनानै दानिया नोंथाङा नायनो हासिगोन। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पर्टेलाव हाबनानै नायनो हागोन आरो नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों डकुमेन्ट। नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय। डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नैबे DBT पेमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, सिटिजेन कर्नार। बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नोंथाङा नैबे नाउ इउ आर नैबेयाव चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। 1 2 3 4 नाम्बाराव दं बियो। नोंथाङा दानिया बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा माइ आधार पर्टेलाव डाइरेक्ट हाबनानै नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनानै चेक खालामनो हागोन नोंथांनि DBTआ कानेक्ट दंना गैया। दानिया जोङो डाइरेक्ट माइ आधार पर्टेलाव बेबायदि हाबफैबाय। नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों लगइन। बे लगइनाव क्लिक खालामबानो जाबाय। लगइनाव क्लिक खालामनानै नोंथांनि बेयाव आधार कार्डनि नोंथाङा नाम्बारखौ बहायनांगोन। नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबे लगइन उइथ OTP आव क्लिक खालामबानो जाबाय। जोबोर इजि प्रसेस बियो, नोंथाङा बेखौ हाखागोन। दानिया आङो बे गासैबो स्टेपखौ कमप्लिट बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ आङो देखायहरनोसै। दानिया जोंनिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों बेंक सेडिं स्टेटास। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन, अब्लानो नोंथाङा बेयाव गासैबो डिटेल्सखौ नुनो हागोन नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया। दानिया आङो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोननो देखायहरनोसै। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों कंग्रेचुलेसन इउ आर आधार बेंक मेपिं
हेज बिन डान बेबायदि खोथैगोन जुदि नोंथांनि डिबिटिआ एक्टिभ दंब्ला। आरो नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबेयाव बेंकनि नाम, नोंथाङा मा बेंकजों नोंथाङा नैबे आधार कार्डखौ लिंक बानायदों नैबेयाव नुनो मोनगोन। आरो नोंथांनि नैबेयाव बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खोथैनो नांगोन। बेबायदि एक्टिभ थानाया बेयाव गोनांथार। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एक्टिभ बेबायदि थानाया बेयाव गोनांथार। नैबेयाव जुदि इनएक्टिभ खोथैदों अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन आं दानिया बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायहरनोसै, नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया जायनिया एक्टिभ गैया नोंथाङा नैबे डिबिटिनि नोंथाङा मेन पेजाव फैफिननांगोन आरो नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामफिनबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे डिबिटि पेमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनानै नैबे सिटिजेन कर्नाराव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे नोंथाङा लास्टाराव मोनसे स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आधार सिडिं बेयाव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे डकुमेन्ट बेयाव डाउनलड जागोन। बेयाव नोंथाङा बे डकुमेन्टखौ प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा बेखौ फिलआप बानायनांगोन आरो फिलआप बानायनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि आधारनि डिटेल्स आरो बेंकनि डिटेल्स होनानै नोंथांनि नैबे बेंकनि ब्रान्सआव नोंथाङा बेखौ जमा होनांगोन। अब्लानो नोंथांनि डिबिटिआ नोंथांनिया एक्टिभ जागोन। नैबे फर्मआ गांथाम थागोन, गांथामनि नोंथाङा नैबेयाव लास्ट नोंथाङा बेखौ फिलआप बानायनो नांगोन। बेयाव नोंथाङा नैबे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय। नैबे लास्टनि फर्म नैबे गांसेयाव थागोन बे फर्मआ। नैबेयाव नोंथांनि बेंकनि ब्रान्सनि नाम आरो बेंकनि नाम, नैबेयाव नोंथाङा बे फर्मखौ माला साबमिट होगोन बेयाव डेटखौ लिरबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार आरो नोंथांनि एकाउन्टनि नाम बेबायदि लिरबानो जाबाय। आरो नोंथाङा माबे बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामनो सानदों नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे पेजाव बोखोनानै नैबे मोनसे अपसन नुनो मोनदों, नैबे अपसनखौ नोंथाङा टिक खालामबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय नैबे फार्स्टनियाव। दानिया जोङो बे फर्मखौ नायबावनि। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि सिगनेसारखौ नैबेयाव होबानो जाबाय आरो नोंथाङा सिगनेसार लिरनो रोङाबा आखाइनि थामखौ होबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथाङा फिलआप खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि नाम, मबाइल नाम्बार, इमेल, नैबेयाव कपिखौ नोंथाङा होबानो जाबाय। आधार कार्डनि कपि गांसे होबानो जाबाय आरो नैबेयाव सिगनेसार आरो आखाइनि थाम। बेयाव बेबायदि नोंथाङा फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथांनि बेंकनि ब्रान्सआव हैब्लानो नोंथांनि डिबिटिआ सानसेनि गेजेरावनो एक्टिभ जानानै फैगोन आरो नोंथाङा रांखौ सोब्लाथाय रांखौ मोननो हागोन। आरो जुदि नोंथाङा मोनसे खामानि मावनो हाबावो बेनो जाहैबाय इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक। बे नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बे बेंक एकाउन्टखौ नोंथाङा खुलिबाथाय डाइरेक्ट डिबिटिआ कानेक्ट जाखायो। नोंथाङा बे मोननै अपसनखौ मावबानो जाबाय जुदि नोंथांनि डिबिटिआ एक्टिभ गैयाबाथाय।